ओइ खाजैबा सिब्रे आदै दा ओंखाम जाखांनानै बे लाफाजों लाइजों एसे मानसिया दां दे आं स्कुलाव थांसैलै जागोनलै आदै जागोन आं थानायाव सिन्था गैया ओंखामालाय आदै नांथ'ला दहाय फुङाव सराय जानायानो उदै गां मोननानै दं दा फैनानै जाफैनोसै जायखिया नोंसोरल' न'आव थाबाय था दे हाजय दे होमबालाय आदै जागोनलै आदै सिन्था खालामनाङा आं दंना साखा खबनैजों जालालै आदै साखा खबब्रैखौ लादो जागोनब्रा नोमादै गोदान मोनग्रोबानोथ' जाजोबगोन ना र' मा खब्रैल' खबबाखौनो लागोन आङो दानालाय आगै सिब्रे दा जाखासै ना आंजों खैब्रे खैब्रे दा थाखोमाखादों एब्रे एब्रे नोंहालाय मा नांजाहरलायखो माहाजोन गैया नालाय एदाव हरथारलायबाय आंनि खाथियाव फैब्रा जाम्बिलाय आं फंनैसो बाथ्रा खिथानि मा बाथ्रा जादोंखौ बेलाय जायाफ्रामा मोनसेबो मोजां बुद्धि खोथा मोजां खोन्थानो रोङा हे सोर मा सिमनाय संसार सरि गिनलै बेलाय दे मा खोथामोन ओंख्रि संहैनांसिगौ आंहा माबार खिथा नै आगै दगमानि मा दे सैमा जागोन बिनि आबुं मुंफोरलाय मा दे आं मिथिया मा नै आगै दि मानि डार्लिं अ मानि अके जि मानि ग थार माने डार्लिं अके ग होननाय जायो सना फिथर थांदो दे होननाय जायोनो बर'आवहाय केट मानिलाय मा दे मावजि बुंफोरलालाय आं मिथिया मा जाम्बिमारलै नों जेबो मिथिमारा नै जाम्बिलाय सि मानि खाम ए मानि एगेन टि मानि टुमर' थार माने खाम एगेन टुमर' गाबोन फैफिनबाव दे सना फिथर होननाय जायोनो जाम्बिलाय बर' रावाव बुजियाबो सोमजियाबो मानो नांगौ आंनो बेखौलाय बहा सोलिनायनि सोर फोरोङा नोंखौलाय आदानियावलाय फोरोंहरदों आंखौ फनजों गोसो थोलायनानै सेक्रेट मन्थ्रनो जाम्बिलाय रायलायखाङोब्ला डग केट होननांगौनो जाम्बिलाय मा मिस्थार आंलाय ए नंगौना आदा नांग्रांबायाहाय आंनो मन्थ्र सन्थ्र ओंख्रि संनांगौआसो सानजौलायलांबाय आंहा न'आव बावबायसोमोनथ' दे बालान्दायाथ' नुफैबा जारलासो जासिगौमोन ओरै माबासिन स्कुला दुनियानि थाबसिन बोरसिनग्रा स्कुलखा जानाय नंला मावहैनांसिगोन लाबुरु र' हाब मा थाङो एसे थाबोदोंब्रा क'क्राझाराव थांला ए ओमफ्राय खबर सबर माब्रै दासान्दि खबराथ' बरिया मोजां सोलिदों बिजनेसा आदसा जरा थाब जाबाय दासान्दि सासे मास्टार बालन्दा बाबुनि मैखुनाव दं मा दंलाबायो नामा नंगौ नामा दे होमबा दसे रायलायनि ओमफ्राय ओरैनो बोरैथो मास्टार बालन्दा बाबुनि खौराङालाय ओरैबायदि माने गावहा एम इ स्कुलाव मास्टार मावखायो ओमफ्राय फिसाला सासे कलेजाव फरायो ओमफ्राय पेन्सन मोनगोन नालाय गावहा पेन्सन जानो थाखाय दा सासे जेरैबाबो नागिरनानै होथारनांगौ जाहैबाय आरो दा एखेबारे टेलिफनजों सुबिया हरलागासिनो दाथ' न'खराथ' मोजांखा उनावहाय पेन्सन मोनोबाथ' उसुबिदा जागोन दा फिसाला सासे कलेजाव फरायो माने पेन्सनखौ ओरैनो गालांबादों पेन्सनखौ गालांबादों बेनो खिन्थु बाथ्राया मोनसे खोथाया एसे लिरनाय गोरों
लिरनो रोंनाय नांगौबा साबसिन जायो सिगनेसार बुंनो रोंनाय बिदि मोनबा साबसिन जायो जिनिसा गोग्रोमबा मोननो हागौ जोंनिथिंजायबो सारलाबायनो हागौ नागिरनांगोन बालन्दाब्लालाय माथो जानो साख्रि गोनांखायावलाय आब'खौनो हरसै नामाब्रा रायथिनोसै नामाथाय मा सिन्था खालामनोसै जेबो नङा जेबो सानाखै आं अबसे आंहा सासे असे बिब' दंमोनलै मानसिया जेबो बेराम गैया बेनिफ्राय मेगना एसे मोख्रेबो आरो बेनि थाखायनो नायफैब्लाबो रावजोंबो जालांजायाखिसै बियो मा खालामबावनांगौथाय आङो फाग्ला जाबायना होमबा माथो मा खालामलाबायनो गोब्राब मानसियालाय जरा बिजासिगोन होनना नंगौना औ मोजां रायलायनोसै होनबा जागोन दे जागोन दे होमब्लालाय एसे मोजां रायलायनोसै नों बारा सिन्था खालामनाङा बेखौ एखे गाबोन समफोर लाना फैगोन आं होमब्लालाय एसे थाब लाना फैदो गावखौबो लाना फैफादो हौवाखौ जेबो सिन्था गैया बायो सानथाम जाबायलै आंना थाव सोनो हायिया बेखौलाय माथो सिन्था खालामो बिलबो मोनाखै दङ नाङालै नाङा मानि नाङालै लांग्रोदो नामा उनफ्राव जाजोबगोन माखासे नोंनिखायसो लाबाय लां खिन्थु गुबुनखायबा लाबाय जागोन ना बेलाय मा सिन्था खालामदों आं थासान्दियावलाय होमबा जाबाय होमबा थांलायदिनि दे जाबाय सानथाम उनाव जागोन दे जागोन जाबाय जाथ'लायबायलै दिनै ओंख्रि बोथिसेनि थाखाय माबायदि मोनदों जायगाखौ जौबा मोजांथ' जायगाया बरियाखा बेबायदि अफिसाव मावग्रा फिसाय मोननायमोनब्ला सानफ्रामबो फुंनि मोनानि गाखोनानै बार जाबाय थागौ आङो थोद जाम्बि आं बिनिफ्राय जौसिन बिल्डिं लुगोन बेयावनो गाखोना बार जाबाय थानो हाया माथो नों ओइ जौबा मा खुनु खोथा गैला आंनाव सानलु सानलाबो गैखाथारला न'खराव जारला जाथारबायलै जोंहा आं नोंखौ न'आव लानो थांसै हाथासुनिफोर खुंलाना लायसै नों मा सानो मा गोदाव सोराव बुंलाबायखो होनबा बियो ओइस फाइनालखौ होहोला आरो आंखौ ए जोंनाव थाना होजाया आरो एग्जामा हाबा जानो गोसो दंना गैयाब्रा बेलाय नों मानो बिदि बुंदों आदा नेवलाय आंनि देहा सोलेराव हाबनानै थानाय नोंनि मोजां मोननाय अननायखौ आंखि नेवसिनो हायो ओइ जौबा आइ एम रियेलि सरि आं नोंनि बेबायदि दुखु गोनां गारांखौ खोनायोब्ला आंनि गोसोआ थेर बेथेर बायफ्लेलाङो आंनि न'खरावबो रावबो गैला नालाय आफायाबो हारसिं जाथारबाय ओंखायनो आं बिदि बुंदों खोथा होमाब्ला ओंखारनो गोसो जाबाय आंबो नोंजों जुलि जानो गोदै गोखा संसारनि बिदै सोमनो वाव इन्टारेस्टिं बुंफिनलाय मोजां खोनाथारदों खोथा होमाब्ला ओंखारनो गोसो जाबाय आंबो नोंजों जुलि जानो गोदै गोखा संसारनि बिदै सोमनो वाव फेन्टास्टिक माइन्ड ब्ल'यिं थौदो सना आंनाव थाना मुं खामायहैदो खन्थाइ सुजुना आदा नेवलाय जौबा मा संसार जाबावनोलै अजय मास्टार हिनजाव गैयिनि संसारा एथ' जारला जायोलै ना मावग्राफ्राबो जिब्रे खाजय सानसेनि सुथि लानानै न'आव थांबाय गाबोनसो फैगोन खम खस्थ'लै स्कुल टाइमाबो जालायलांसै बालन्दा जायोब्ला हिनजाव मोनफिना नामाब्रा माथो मालायफोरखौलाय मोननाय खोनायो आङो माथो जुपिथारदिया गिनांगोनलै संसार सालायनांगौखौ आसोल फल मोनना खिन्थाहरसै जा आफ्लानि दैमारि लाबुसलै आसोला मोजां खबर नांगौलै सयथि हेलौ दैमारि नोंथां ओइ आदा मा खबरलै ना माबाफोर मोजां खबर दंलायो नामाब्रा
गरम गरम थाजा थाजा खबरथारलै आदा नोंनि थाखाय नोङो एखेबारे रेडिल' जानानै थादो सानथामसो उनाव जों बागावलांगोन रायज्लायबोजोबखाबाय आङो हाब नंगौ नामालै फंबाय सख्रामै ना खोथियामै जागोनब्रा मोजांलै आदा साफा जाखागोन जेबो सिन्था खालामनाङा नैबे दैमारियाखौ लाबाथाय आरो जेबो टेनसन दाला लोगो आदा जेबो टेनसन दाला आं दं दे औ जाबाय जाबाय सानथामनि उनाव थांगोन हाब आसोला बारासो बुंबाय नामाब्रा खिन्थु आंखौ थगायफेराखैमोनलै हेलौ बे साननैनि गेजेराव एकदम गोथाव गोथाव जानानै साफाल' जानानै था नों दे जाबाय बारा रायलायजायालै बेबायदि बाथ्राखौ फनाव दे दोनथ'दो आदा दे माब्रै जाखोलै देवानियासो गरमसिन जाबाय आंनिफ्राय फन दाननो हास्लाबबावला जायखिजाया जाबानो जाबायलै इसोर भगबान हारसिं जिउआ मोजां नंथारालै बुजिथारबाय आं ओजों आसोला हिनजावखौनो नुवाखै गेवलां मा साननैसोनि उनाव एसे मोजां खबर फैनो हागौ जोंहा बे आब' लाइस्रिखौ नायनो फैनो हागौ न'फोरखौ एसे सिबस्रांनानै साफा खालामनानै दोनदो माब्ला माब्ला सोरजों रायथिब्रबलायखो हा मोजांबालाय हरदो माथो मावनो गयालाय बे दैमारियालाय आंला बुरो होनग्राया बेनो आसोला रायथिग्राया माबा हौवाया मास्टार मावोनो एम इ स्कुलाव फिसालाबो दंखायोनो गिदिरखासै कलेजाव फरायनाय बिसिया गैलानो गिबिया थैबाय ओंखायनो दा सासे नागिरफिनदों माथो उफायबाव थांथोंसै बेसेथो गोबाव थाबाय थानो बे मालाय न'आव रायथिबाबो जायासै माथो खालामबावनो एसे मोजां खोन्थानानै बुजायना होदो गावनोबो गावनि खाफाल जाखो ना भगबाननि लिला जाखो होनबा आद्रिनो आलुनासो थांनांगौ जाहैबाय हा माथो सानखो जेबो सानाखै मावनो दांनो आंहासो हारसिं जानोसै थांगोन बियो गावबो लोगोफोरनि सिगाङाव बुंनानै लाबाय थाखायोनो थानो बाथारबायनो थाङोब्लाथ' मोजां दालाय बहाथो थांदों मानसियालाय सम्मारि मोननाव जि थोरनो थांदोंमोन दालाय फैगौसो बियो फैलाय मानसियाबो सफैबाय दा मानसियाबो माबा मेगन मोख्रेबनायानो बारासिनसो जालायलांबाय बहाथो दोनोब्रा सिखावदावलाय थारमास दिनैलाय नांग्रगौबा मोना एखमबा बहाथो दोनोखालाय नांगौबाथाय सर गाज्रि बायदि नागिरो बेलाय खमायावसो दङ नै बेलायथो जायगायाव दं मारो साला खाथियाव थानासो खोनासंफुगासिनो बे मोखांबाबो नायसनखालै फाग्ला मेगना एखमबा बादिया बहा थांनो ओंखारदों बेलाय गस्लाजों आर'नाइजों समाय फ्लेथारदों बहाबासो थांनो ओंखारखाथारदों बे नै जरासे दाउ मैनाफोर जों दिनै मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों आफ्लानि दैमारि लागुरु बिथाङा आंखौ लेंहरगासिनो दंथारो फुंनिफ्रायनो जोंनि खामानिया जुदि बोरैबा मिलिफ्लाङोब्ला नोंसोरखौ उदां खालामसिगोन आङो फानजारिनिफ्राय बेगखौ होसिगोन बाथ्राखौ हमनो हाबाय दा काजय हमबाय आदै मोजां जायगायाव हमखाबाय आं इसोर आदैनि खामानिया जाफुंबोथारनांगोनलै जाहाथे जोंबो उदां अख्राङाव बिरलांनो हायो देबा नोंसोर न'आव थाबाय था दे दा मोजां खबर जायोब्ला फन हरगोन आङो जागोन दे आदै जागोन जाहाजों खेबना लाखाथारगोन आं हेल' सुबा हेलौ ओंखारबाय नामा औ देलायगासिनो दं नै थांगासिनो नै आंबो नेगासिनो दङ औ दे जालायबाय फन फैथारलायबाय माबा थांनायनि प्रग्राम जाखाथारलायबाय बे बिसिनाबाथाय सामफ्रामबो बेरायनायानोसै
बा थांनो ओंखारलायखो आइ? जोंनि कलेजनि लोगोनि बार्थडे जाहैनो नागिरदों आयै क'क्राझाराव। हाबाब थाब फैयाबानो आइ, दा नोमफाय आंखौ जोंखाव फैथारगोन थाब फैयाबा। थाब फैगोन आयै, एसे मोनाब्लि जाबोगोन। फैसायालाय मोनबाय? आफानि खर'सानिफ्राय लाबाय आङो। दे होमब्लालाय जाबाय दे। नैबेनो बिमा दैमारिया आंला बुरो होननानै बुंबाय थाग्राया। बिथाङानो जायैखौ जाहोग्रा, अरजाबैखौ अरजाबहोग्रा। बिथाङानो गासिबो खालामजोबनो हायो। बांद्रायबायदां। खुलुमबाय। आदसा नैबेनोमोन आङो दाख्लि नोंथांनो बुंहरनाया। आं जायखौ लाबोगोन होनना बुंदों बिथांनोबो आं खिन्थाखाबाय दाख्लि। खुलुमबाय। खुलुमबाय। दे होमबालाय माथो गोबाव खालामबावनो बिमा। आब' लाइस्रिखौ आलासिफोरनो दै साहा लायनो थिनहैखादो थां। दे होमबा जिरायथ' आलासिफ्रा, आं लिंहैनि। आदसा दैमारि नोंथां, फैनायफ्राव जेबो उसुबिदा जाबाखिसै दा? गैया दिनैहाय लामायाव जेबो गैया। गामाखालिबा लामाफ्राव चेकिं टेकिं माबा माबि लोगो मोनबाय थायोमोन। दिनै हाबाला मोजां जेबो जायाखै। शुभ खामानियाव फैनायथ' भगबानाबो नायो। नायलै गोजौनिया नाहरबाय थाखायो, जेबो उसुबिदा गैया। सरखारनि बेंकआव थाखा गैलालै, ओंखायनो सरखारा जानला मोनला लामा सामायाव थाखा बख'नायनि प्लेन लागासिनो दं। नङाब्ला माथो, खालि बे पाब्लिकफोरखौ हेरेसमेन्ट होनायल'सो। सालान दानानै फैसा मोनोना मालाय सरखारा। नङाब्ला माथो। आरो दाथ' माबा मोनसे बेराम फैबावबाय, अमिक्रन ना मा होनो? औ अमिक्रन। जारला जाबावसिगोनलै बोथोरा। आगोलाव जाबाय आरो देग्लायबो जुदि बिदि जाबावनांगौब्ला सेसलै पाब्लिकफ्रा। लकडाउनाबो जामारगोन ना मागोन जाखो? बिसास गैलालै, मिथिना हालायलांला। बोरै जालाङो जारला लांथोंसैलै। दिल्ली मुम्बाइआव माथो गोगोम बारायगासिनो दंथारबावोनो। बेसे खोनासंनो बाथ'रियाव। बाजै दालासि दे, मोदोमखौ एसे दादला। लोंदो साहाया। नंगौना नङा जाखोलै दैमारि नोंथां मेगन मोख्रेबनाया? नंगौलै, थिगैनो दं। अथं होखाबाय। मोजां मोनब्रेनानैसो मोख्रेबखोना माखोथाय? दे लोंदो साहाया। दे लोंलायदो दे। गोदै बारा जादों माथो। गोदै बारा जादों नामा? गोदै बारा जादोंथ' एसे। दे हरजालाय। फेरसि होलांबावबायलै मेगन मोख्रेबनाया। मेगन मोख्रेबनाय बेरामसो दंबायबायो नामा? कन्ट्रल मास्टारबाबु, जेबो नङा, गासिबो थिग जाजोबगोन। थै मास्टारा स्कुलावसोलै, बाहेरायाव मास्टार नङा। जागोनब्रा, टेनसन लानो नाङा नों। एसे मोजां नायखानांगौलै। जागोन। आंना बिबाजैया जेबो बेराम गैयाहाय, नाथायबा हले मेगन मोख्रेबग्रा हुदा दङ। जेबो साननाङा दे। गोदो उन्दैनिफ्राय फैफाखानायलै। बेयावनो आफाया सोरनिफ्राय खोथा मोनबोखो उन्दैयाव सोबाब्ला गायो होननानै। जा गोसा सोबाना होबाय, खोमाया रिंहाबनानै थाबाय सप्ता खनसे। गाबबाय थाबाय आब'आ सिबाय। उन्दै बैसो बै समाव। जारलालै बे मालायनिफ्राय खोथा खोनादलाबोनानैनो बेबायदि खालामलाफैबाय बे फिसाजोखौसो। जेबो नङालै, दाबो मोजांसिन नुयो। अननानै मोख्रेबनाय बायदिसो नुखायोना। ना मा होनो मास्टार बाबु? बिदिनो बुंनांगौ जाहैबाय, माखासे अयभासबो थायो, जोनोमनिफ्राय फैफाखानायबो थायो। बेखौलाय बहाथो सोखानो हागौ? थिगैनो दं मथा मथि। ना नोंसो माबाफोर सानदों नामा मास्टार बाबु? आंथ' गासिबो खोथाखौनो नोंनो खिन्थाजोबखाबायलै। र' बाहेरायाव थांग्रोना। दे।
खोनाबाय गोमसार नोंथां गासिबो आंनि सायावनो जोब दा बाथ्राया जाहैबाय नोंथांमोननि थरनिफ्राय गेबें बाथ्रा खोनाबानो जाबाय आरो आंथ' ओरैबायदि सानदों जुदि गोसोफ्रा गोरोबलायोब्ला दिनैनो लांफा होखानायानो मोजां जासिगोन नामासो सानदों आं दा नोंथांमोनहासो मा सानो बेखौ जों सावरायनांगोन सिन्था खालामलायदो रायलायलायदो गावजों गाव मानसियाथ' राफोदनो दंथारोहाय गोबाव संसार जालांनो हाबावगोन आंलाय बिफा खोन्थानायखाय बोरायसो सानथारदोंमोन आं मालाय लोगोथारनि बिब'खौ बोरै बोरायद्रायनो हैनो अयनायद्राय जायोना आंहाबो बायहेरायाव थांनो नागिरदों औ हासुरा नागिरदोंमोन आं बबे मोनसेयामोनथाय बै मोनसेया ए बै खोलानिया जागोन दे नै गोमसार नोंथां बेबायदि खाबुखौ दा लागासै राजि जाहोबानो जाबाय मानसियाबो बोरायद्राय नंखाया आरो साख्रि गोनांखा थां होनबालाय नों आब'नाव एसे सोंहैदो थां दाननायालाय आंनि खोथाखौ दानफेरखायामोन मा होनो थेवबो एसे र' आं सोंहैदो सोंहैनि नै थांफामारो ना थांफामारा जाखो थाङोबा लांफाखानोसैनो बुंहरथ' नोंसोर जेबो सानाबालाय थांफाखानोसै दे होनबालाय आं खोन्थाहैसै नोंल' रेडि जानानै थादो होनब्लालाय माथोबाव मानोथो देरिबाव आखाइ हमनानै हैगोन ना हैया जुलियाव बे थाबाय नोंसिनि सायाव दे ओंखारदो देलायाखै नामा आब' देलायगासिनो दङ आदसा दैमारि नोंथां बे आखाइ हमना हैनाय हैयैखौ जों न'आव एसे सानग्रोलायनानै उनाव फनजों खोन्थाहरनोसै नोंनो जायो उनाव टेलिफनाव खिन्थाहरबानो जाबाय औ आदै औ दे जागोन आदै हा नंगौना नङा जाखोसि आदा खाजयनि फन रायलायनायालाय केपेड मबाइल लानानै दुगागानो नोंगौलै फाग्लि नोंगौ ओजों फैद' खाथियाव फैद' मा जालायखो बेलाय फाग्ला खाजयालाय मा खबर बेलाय नै आगै सिब्रे जोंना माहाजोना हिन्जाव नायनो थांनाया हगारसानो लाबोखाबायनो दा जोंखौहाय न' बां सिबस्रांनो थिनदों हामथारबायहाय सालाखे इसोर भगबान जों रिलिज जासिगोन नार्जारिनिफ्राय उदां जासिगोन नोजोराव नांखानाय गोरबोआव सिथाबखानाय गोसोआव दोनखानाय नोंनि महरखौ नोंनि राव फावखौ माब्रैहाय बावनो हानो आंलाय आगै सिब्रे आं नोंखौ माब्रैहाय जोगार हानो आइदै फाग्लाया जोगैथारोबो आइदै सरिलै आगै सरि बोरैबा गरम थाबनांदों बोरै अहाय रायलायदों एसे नानो हगारनाया नांग्रांबाया जोगैथारनायखौ सोर आदा खावनायाथ' फन हरलायखोब्रा मालाय मोसौ फुनायावलाय नै माथो आदा नोंलायसैलाय औ आदा बसा न'आव गैथ'वा औ दे आदा आं खिथा दे औ आदा दे जागोन दे आं खिथाथारा दे औ आदा दे दोनबाय दोनबाय खम जारला बबे थिनायफ्रा बारबोखोलै दिनै जोंनि न'खरावलाय थैदोलै आदानि उलायाबो लाबोगासिनो दं फारसेथिं आदायाबोथ' लाबोगासिनो दं सौग्रावलायसिगोन खम जारला थैदोलै गोजां बोथोर नालाय सा सानजानिफ्राय गुसु मौसुमि बार बारबोयो गामबालाय नोंहासो जेबो उदाया मा जाबावगोनलै जेनेबा मा रोखोमै देंखो खोनाबावगोन नेना थानसां
सोर फैग्रोगोन जाखोलै आदैया सफैग्रोगोन जाखो ना आदानि उनावसो सफैग्रोगोन जाखो जारलासो मोनलायलांबायलां ओइ मोनसे जामिलाय खोथा दं ओरैनो सौलायबा नोंबो खालायनो हागोन नै जोंना माहाजोन सफैग्रोबायदां सिब्रे मार सिफां दे आदैनि फैबायदां हनै दे सियारफ्रा मार बुस्रांहैदो र' फैदो दैमारि हाब आसोलफ्रा लाबोखाबायलै बा नोमादै गोदानखौ हामथारबायहाय आदै फैदो आदै जिरायफैदो फैदो आदा फै जिराय जागोन दे मार जाखाब्रा सिब्रे माबा मादै गोदान आंखौसो मेगन खेबलाबायबाय आंखौसो नांबाय नामा थोर फाग्ला आंखौबो मोख्रेबदोंथ' माबाफोरसो बेराम दं नामा मादै गोदानावलाय माथो बिसास खाजय औ आदै दै लाबोदोब्रा जारु दै गांनाय मोनबाय एसे दै लोंसै हाबाब आलासियासो दै बिगुलायनांबाय आलासि गोदानखौ नायनानै बावजोब्बाय आरो नोंसोरो दै लाना फै मादै गोदानखौ नायनानै बावदोंहाय आदै लाबोनोसै नुबाय थाखासिगोन ना माखौ सिन्था खालामखो थाब लाना फै नै नेवलिया दिनै गुरब्ला आरो लोगोआव सिख्ला बिहामजो साफा नोंनो ओंखाम जागोनसो हाबिलाय सोरथो जाखो इस एसे गोदै रायलायदोब्रा आफा दाबो सोलायथाराखै नोङो आलासिफोरनि सिगाङाव बिदि रायलायनो समाय बे नोंनि नोमा गोदान जागोनथ' नोमा गोदानसो दासो लाबोदों आङो हाबाखौलाय आंनो होग्रोनांगोनलै बस ओइ देखो लाभ गुरिनि मन्त्र इन्टारेस्टिं काहानि आच्छा नोमफाया बे न'खरनि गाहायथ' बिनिखायनो नोमफानो होगोनसै नोमफा लाखांनायनि उनाव दान मोनसेसो उनाव आरो नोंखौ होनोसै जेबो नङा उसुबिदा गैया बिदिया जाखायो आं थासान्दियाव जाजोबगोन आं लाग्रोसैलै आदै आफा नोंहा उनाव लादो माबायदि फिसालाहाय बियो रायजो जानायावसो दावराव खालामलाबायगोन नामाहाय बोरैबा नुखायोहाय हामालैबा नोमफा लाग्रोथोंसै नोंस्रा बैसो दंबावो नोमफा लाखांनायनि उनाव नोंखौ ग्रोम ग्रोम होगोन ना सिन्था खालामनाङा नोङो नोंखौथ' दालाबो होनाखैना नोमफाया जाजोबगोन आफानो होग्रोदो जों उनाव लासै आफा होनलायखाबावबायलै जा समायनाखा बिहामजो गोदानजों हिनजाव गोदानजों खोमा बारासो हाबलायसिगोनलै नुबाय आदा अजय बै दिनावनो आंखौ टेलिफनाव सख्रामै ना खोथियामै जाखोब्रा होननानै सोंहरनाया दाना माथो एकबारैनो सख्रामैबो फैबाय खोथियामैबो फैबाय नोंनि न'खराव थाल मोनदों नोङो जोंहाबो फानजारनिफ्राय उदां जाबाय फाग्ला बिदिबो जायो जायलै आदा अजय बे संसाराव जाथाव होननाय जिनिसानो थाया गासिबो जाजोबो माने इम्पसिबल इज डेड होननाया नंगौ नामा कारेक्ट सैथो